दाख्लैसो फेसबुकआव होनाया हिनजाव नांगौ होननानै फेसबुक होनाया मोनबाय। थारैनो खाफालाव थायोब्ला ना गोरानाबो बिदै दैमारो होननाय बाथ्राया सैथोमार। लोगोफोर नैबे समाव जितु आं मैयानि दिनावहाय सासे आदैनि भिडिअ शेयार खालामदोंमोन जे आदैया साख्रि मावो, माने ओंखाम दै जगायना होग्रा मानसि गैया, माने आंगो बिसि जाय गिबि बिसिया रुंसारि जालांबाय, बेखायनो गदाय नागिरदोंमोन जाहैदों, दा मोनदों जाहैबाय आरो। नोंथांमोना जोबजासिम गिबियावनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायग्रो, भिडिअ क्लिपखौ। बिथाङा मा फोरमायखो अलरेडि माने ससियेल मिडियानि गेजेरजोंनो माने भाइरेल खालामनानै ससियेल मिडियायाव नागिरनानै मोनबाय जाहैदों आरो। नैबे आदैया मा फोरमायदों एसे नायग्रो। आं दाख्लैसो फेसबुकआव होनाया हिनजाव नांगौ होननानै फेसबुक होनाया मोनबाय। दा गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बिदि फन हरनाय माबा हरनाय मोनाखै नामा होननानै सोंहरनाय, बे बिथांमोना दा सोंहरब्लाबो आंनो जानाय नंला। बे बिनानावनि फेसबुकनि दारैनो आङो मोनबाय, बिनि फेसबुकजों हरबाय। दा आङो बे बोसोरावनो लागोन, दा खोथा बाथ्रा जालायखाबाय। दा बेनिखायनो फेसबुक पेजाव माने आंनो हरनो नांला, फन हरनो नांला, रायजो राजाखौ आं खावलायबाय। दा मोजां मोनदों बिनानावनि फेसबुकजों। आंनो माने देवानि नागिरना होग्रा गैयामोन, बेखायनो बिखा गावनानै आं फेसबुकआव होदों। दा फेसबुकनि दारै आं मोनफिनबाय। दा आङो गुबुन हिनजावखौ लानो हाला, आंहा खोथा बाथ्रा जाखाजोब्बाय। दा बेनिखायनो जायगाखौबो हिनजावखौ आं बुंनो हायो, दा बुंथ'ला नामा आं बेखौ सानदों आरो। दा ओंखायनो जायखिया जाखाबाय आंहा, दा आंनो फन हरनो नांला, सोरबाबो हरब्लाबो आं बेखौ एसिभ खालामनो हानाय नंला आरो। दा फेसबुकनि जा गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय जाय जाय माबा मोना सुबुंफ्रा फिसाय सासे सानै गथ' सासे सानै जानाय नांगौ होननाय, सिख्लाय बुरै नांगौ होननाया दा आंनाव सोलिनाय नंला, आंनो नांथ'ला, आं मोनबाय आरो रायजोफोर। दा आंनो फन हरनो नांला, बेखौनो आं खावलाय हरफिननाय जाबाय बे बिनावनि फेसबुकजों। थेंक इउ। थारैनो बुजिबाय। नैबे आदैयाहाय माने ससियेल मिडियानि गेजेरजों नागिरदोंमोन आरो। ससियेल मिडिया दिनै गाबोन ओरैबायदि मोजांबो ओरैबायदि गाज्रिबो। नैबे आदैनि थाखाय ओरैबायदि मोजां जाहैबाय आरो ससियेल मिडियानि गेजेरजों जे गावखौ सुंस'नो थाखाय ओंखाम दै जगायना होनो, गावहा साख्रि मावनाय हिसाबै डिउटियाव थाङो, सम मोना, सम थोस्लाबा, माला फैगोन, माला संगोन खुरगोन जागोन, आरो न'खराव किसुमाना बिहामजो बायदि फिसाज्लाफोर थाब्लाबो किसुमाना बारा खाथि खालामा, दिनै गाबोननिया गोबां माने रोखोमनि जालांबाय नालाय। थारमाने गावनि अभाब समाव जे ससियेल मिडियानि गेजेरजों गदायनांगौ होननानै नागिरनानै दिनै मोनबाय जाहैदों आरो। फन नाम्बारखौ होदोंमोन नालाय, बे फन नाम्बारजों कन्टेक्ट खालामलायनायावनो बिथांमोननिया जाबाय। दा मोजां जाबाय। गिबि जाय मादैजोंहाय रुंसारि जालांनाय बिथांजों मोजां संसारखौ माने जुगे जुगे मोनजालाङासै। बेजों दा जायजों जागोन, गदाय हाबा जागोन, बेजों गावनि साननाय बायदि जुगामि संसार जालांनो हाथोंसै। माने कंग्रेचुलेसन जासिहरबाय नङासै होमबा आदैनिसिम।